खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जोङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोगोन नोंथांमोनहा अननानै खोनासंलांबाय थाबानो जाबाय। जिउआ मोनसे बिसनि मुलिजों दाजानाय आरो दं बेयाव अमृत गसरलायनाय थैरोङै जिउनि जारिमिन नेरसोन थैथां मोजां खामानि मावनो बिहोमा गालांनाय बे गंसे बुहुम बिखाया गंसेल' साथा बे संसाराव थांनानै थानाया महा जारला बुहुमा दुलुरसो गासिबो सुगोजासो सथ्रनि गेजेराव थांना थानानै जायो महा जारला मोननाय गोमानायजों आन्दायनाङो हांमा दाहाजों सौग्राव बायो बेनोथ' संसार आरो बेनो दाहार दुखु दाहाजों बुफ्ले जानांनाय मोनसे बान्थासो मेंग्लिनाङो जोंनि हां लानाय हगारनाय जिउ लामानि सिथ्लायाव गेलेनाय नस्ट'लजिजों हांमा हांसाजों बेनो सुबुं माहारिनि जिउआव संसार जानाय हांमा दाहाजों मेंग्लिनो दाहो जिउखौ हेग्लिनो दाहो जौ लोंनाय बायदि सुबुंनि हांखौ नंखाय जागोन जिउ नाय बानाय दामाव दासु सुबुं माहारिनि जिउखौ दालासै आन्जादखौ जेब्ला देरहासार जायो गोथां गाब जागोन जिउनि बोथोरा सम आरो दानजों रुजुगोन गोसोआ रंजाखांगोन गोजोन फैथारगोन देरहासारनाय सोदोबानो जिउआव गोजोन लाबोगोन सहायनो हानाया देरहासारनायनि गेदेर गुन आरो बेनो सुबुंफोरनि जिउ लामानि आगान दं बिजों इसोर होयो बियो नोजोर बेखायनो गिदिर मानसिनि आखुआ मोजां सागान जेननाय देरहानाय मोननाय गोमानाय लोगोरिसै बिनो जिउनि गेलेनाय बेजोंनो जायो आबुं बिदि सुबुङा गुबुं बेफोरनोसै आफा इसोरनि माया गेलेनाय जों सुबुं माहारिया दावहाजोंनि जिउ खुंनांगौ अब्लासो जोंनि जोनोम जिउआ राफोद जागोन सांग्रां जानांगोन दावहा नांनांगोन जोनोम गासैनि जिउखौ दैदेनलांनो गोख्रों जाथारनांगौ सुबुंनि जिउआ जाबोरजों बुंफबनायसो बे जाबोरजों लाथा खानाय गंसे दैमासो जिउनि बोहैथि जायो आंगोथि सुस्रालांनायनि समा मोनसे गाथोनसो सु गेजेरनि गलाब बिबार जानानै नायस्रांनो लुबैयो मुलुगखौ गोजोनै लुबैयो बारग्लांनो दालाय बिलाइनो मानोना दुखु दाहानि गेजेरजोंसो थायो गोजोनै मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै संसार जानाङो जों सुबुं जानानै आवगायनांगोन आगान होलांनांगोन सागान मेगननि मोदैखौ हुगारनानै गोजोनै जायहानो गोसो गोरबोजों मावनो गोहो दं आफा इसोरानो बेजोंनो लोगोरि जाना दं गोहो होयो आफाया आयदा मोनो मावग्राया गोसो गोथार लानानै मावलांनांगौ अब्लानो नोंजों दं अनलायनाय मिनिलायनाय गासैबो खुसि जायो दुखु दाहा सहायनानैबो अननायानो देरसिन खौसेनि मेसिन बेखायनो अननाय होब्लासो अननाय मोनफिनो जोनोम जानाय लोगो लोगो हायाव गोग्लैयो गथ' गोरलैया एवा एवा लोगो लोगो गाबो संसाराव फैजेनबाय बिबान बानजेनबाय उजिनाया संसारनि बिबान बानफैनायाव गोग्लैयो सुबुंफोरनि गोसोआ दैनि फेंफोना बायदि जाबाय दैयाव फानसे अराव फानसे खालामना लाबाय गोजावबायो जेराव मेराव मानलाबायो जेखौ गोसो बेयाव
दुखुआ जाब्ला नाथाय गावनि बरखौसो बुजिबाय लाइजाम लिरै लिरैसो गोसोनि खोथा फोरमायोमोन गोजाम सानजेब जानानै थायोमोन गोसोनि बिजों गोरबोनि निसाजों लाइजामनि अक्ट' दान बोसोर बायदि लिरोमोन रोबैजों बुसार जानाय मेगननि मोदैया लैथोनि दै दोहौजों बुफ्ले जानाय आंनि गोरबोआ थेवबो नोंखौनो मोजां मोनो गले नोंखौनो हास्थायो बेखौनोथ' होनो गोसो थानाय सुबुं माहारिया लुबैयाखैमोन नोंखौ मोननो बावनासा जानानै गोजौनि हाथरखिखौ बोरै मोननो साननानै नाथाय गोसोआ मानिया बियो जोबोर अखरा सानबाय आंनि नोंनिसिम समनि नारसिनथाय जानानै दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम शशि ब्रह्मआ गावनि बेसेन गोसा मा बुंबावनो आरोना जोबोद ओंथिजों बुंफबनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय बिथांनि रेबगनाव एबा बिथांनि जा लिरनायफोराव माने जोबोद माने ओंथि आरोना ओंथि गोनां बिथांनि लिरनाया जिउ लामायाव जेनेबा आवगायलांनो गोनां जायोब्ला जेरैबायदि गलाब बिबारनि सु जानानै एबा सुनि गेजेराव गलाब बिबार जानानै माने मुलुगनो मिनिस्रां होनो थाखाय बिथाङा माने खावलायदों आरोना जेनेबा बयनोबो सोरां लामा दिन्थिनो थाखाय जेंना जेंसि एबा हेंथाखौ नेवसिनानै जोङो माने मुलुगाव थांनानै थानांगौ जायो आरोना दुखु दाहा सहायनानैबाबो आरो बुंदों माने इंराजियाव ना लाइफ इज नट ए बेड अफ रजेस ना जिउआ बिबारनि एम नङा बेखायनो जोनोम लादों जेब्ला जोंहा दुखु खस्थ' जेंनाया फैखागोन बेखौ सहायनायनि गेजेरजों जोङो आवगायलांनांसिगोन आरोना बे लिमारिक खन्थाइनि गेजेरजों बिथाङा गावनि माने गावनि मेलेमजों सुजुनाय नङा होमबा बेसेन गोसा लिमारिक खन्थाइ जोङो खोनासंनो मोनबाय दिनैयो आरो जोङो बे भिडिअखौ फोजोबनायनि सिगांनो जोंनि गोरबोनि अननाय सिबिनाय बावहरनानै दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय।